आर'नाइ 5G इउट्युब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेटनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। गोबां मानसिफोरानो एप्लाइ बानायनानै दोनदों। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि गोबां मानसिफोरा एप्लाइ बानायनानै दोनदों आरो सोंहरगासिनो दं रांखौ माब्ला हाबगोन, माबाफोर गोदान आपडेट फैदों नामा। दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव आं नोंथांमोननो मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों। जुदि नोंथाङा स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव टयलेटखौ एप्लाइ बानायनानै दोनदोंब्ला नोंथाङा रांखौ माबायदि सिस्टेमाव मोनगोन आरो रांखौ नोंथाङा माब्लासिम मोननो हागोन। आरो मोनसे बिग आपडेटआनो जाहैबाय नोंथांनि फाइनाल भेरिफाइ ब्लक लेभेलाव सिटिजेन पर्टेलाव एड जाबाय। जोङो बेखौबो नायगोन। दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों जोङो गासैबो डाटाखौ नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जाय बिथांमोना बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टयलेटखौ एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन, नोंथांमोना बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय टयलेटखौ बानायनो थाखाय 12,000 रांखौ नोंथांमोना मोननै किस्तियाव मोननो हागोन। फार्स्टआव नोंथांनो 9,000 रांखौ फार्स्ट इनस्टलमेन्ट नोंथांनो हरगोन आरो नोंथाङा सेकेन्डआव बाखि थानाय नोंथाङा रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बे रांखौ मोनसे सिस्टेम डिबिटि, नैबे डिबिटि सिस्टेमनि जोहैसो नोंथांमोना रांखौ मोनगोन। नोंथाङा थाबैनो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक बानाया अब्ला नोंथांमोना नैबे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेटनि रांखौ मोननाय नङा। जाय बिथांमोना बानायाखै नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय। बेंकआव थांनानै नोंथाङा आधार कार्डजों नोंथांनि बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय। बेयो गोनांथार। माने गोबां सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि स्किमा नैबे डिबिटि सिस्टेमनि जोहैसो राङा हाबो। नोंथांमोननो आङो बेखौ बारंबार बुंबाय दं। मानो होनोब्ला नैबे डिबिटि सिस्टेमनि थाखायनो गोबां बेनिफिसारिफोरा रांखौ मोननो हाया। मानो होनोब्ला पेन्डिं जानानै थायो। नोंथांनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक गैयाब्ला नोंथाङा नैबे डिबिटि सिस्टेमखौ एक्टिभ खालामनानै लाबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन नोंथांनि फाइनाल सिटिजेन पर्टेलाव जाय बिथांमोना एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन नोंथांनि ब्लगाव खैजोन बेनिफिसारिया एड जादों जोङो दानिया बेखौ नायनोसै। नोंथाङा बेखौ हारसिङैबो नायनो हागोन। नैबे स्वच्छ भारत मिशन नोंथाङा पर्टेलाव फैनानै नोंथाङा बेखौ चेक खालामनो हागोन। नैबेयाव फाइनाल मोनसे लिस्ट ओंखारनानै फैदों। नैबेयाव नोंथाङा नाउ इउ आर स्वच्छ भारत डाटायाव क्लिक खालामनांगोन। बेबायदि दानिया बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे MR13A, नैबे MR13A एन्ट्रि स्टेटास अफ निउ हाउस हल्ड इन SBM फेज 2 बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि दानिया बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आरो बेयाव मोनसे पेज खेवबावगोन आरो नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों आसाम। बे आसामाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। आसामाव क्लिक खालामनानै दानिया नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नैबेयाव क्लिक खालामनांगोन। आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ बेयाव क्लिक खालामबाय। नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि नैबेयाव ब्लकनि नाम नैबेयाव नुदों नोंथाङा। नैबे ब्लकनि नामाव नोंथाङा क्लिक खालामना होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे इन्टार बाय डिस्ट्रिक्ट ब्लक एन्ड एप्रुभ एप्लिकेसन फ्रम सिटिजेन पर्टेल नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों। नैबेयाव डिस्ट्रिक्ट लेभेल आरो ब्लक लेभेलाव नैबेयाव एप्रुभ जानाय बियो एप्लिकेसन नैबेयाव सिटिजेन पर्टेलाव बियो एड जाबाय। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों नैबेयाव PCDCखौ नोंथाङा नायना लाबानो जाबाय। नैबेयाव ग्राम पन्सायत नैबेयो पन्सायत जोंनिया बेखौ PCDC बुङो BTCआव। नैबेयाव नोंथाङा गावबा गावनि PCDCआव नोंथाङा नायबानो जाबाय आरो PCDCखौ नोंथाङा नायनानै नैबेयाव सिदा नायबानो जाबाय। सिटिजेन पर्टेलाव खैजोन बेनिफिसारिया बेयाव एप्रुभ जादों नैबेयाव मोनसे नोंथाङा डाटा नुनो मोनदों। नैबे डाटा हिसाबै गोदानै जाय बिथांमोना टयलेटखौ एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोना थाबैनो नैबे डाटानि जोहै नोंथांमोना टयलेटखौ मोननो हागोन। नैबेयाव दा गोबां मानसिफोरनि डाटाखौ एड खालामगासिनो दं। नैबेयो कमप्लिट जाजोबाथाय नोंथाङा नैबे डाटायाव क्लिक खालामना होबाथाय नोंथाङा गावबा गावनि नामखौ डाइरेक्ट नोंथाङा नायनानै लानो हागोन।
नैबे डाटाया जेब्ला एक्टिभ जागोन आं नोंथांमोननो बेनि बागै मोनसे भिडिअ लाबावगोन। नोंथांमोना टयलेटनि नैबे स्वच्छ भारत मिशन आन्डार सिंनि टयलेटनि रांखौ नोंथांमोना डिसेम्बर मान्थआव मोननाया रोखा जानानै फैदों। मानो होनोब्ला नैबे डाटाया एड जानाय लोगोनो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। डिसेम्बर मान्थनि गेजेरावनो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।